गुबैयै 6.3 नि आधाराव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कलेज प्रभिन्सियेलाइजेसन आरो जोंहा गोदानै 35टा मडेल हाई स्कुल 6 to क्लास 10 12 उननि समाव बे बर' मिडियामनि जागोन जेराव गोदान इनफ्रास्ट्राक्चार बिल्डिं आरो गोदान टिचार थिसननाय जागोन 101 बर' मिडियामनि हायर सेकेन्डारि गायसननाय पोस्ट क्रिएशननि बाथ्रा बिथाङा सिटेटनि बेलायाव सरकारखौ नारसिननायनि खोथाखौ जोंनो खोथा होदों जोंबो नारसिनबाय थादों भारत सरकारखौ नाथाय स्पेशल टेटनि गेजेरजों आसामनि लेभेलाव गोदानै जेराव पोस्टआ भेकेन्ट जानानै दङ टिचार गैया जिर' टिचार सिंगल टिचार एपइन्टमेन्ट होनायनि खोथा दङ आरो गोबां माखासे इश्युसफोर दङ सोलोंथाइ मन्थ्रिजों बे बिथिंखौ लानानै दिनै जोङो थुनलाइ आफाद एबसु जयै सावरायगोन बाजेट सेसन सोलिगासिनो दङ आरो 10 मार्चआव बाजेट दाखिल जागोन बिनि सिगां नैबे जे पोस्ट क्रिएशननि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि गोबां माखासे खोथा दङ बियो बाजेटआव हाबनांगोन बाजेटआव हाबाबा बेनि माने आल्टिमेटलि जेबो आउटकाम गैया बाजेटारि फाइनेन्स प्रभिजननि गेजेरजोंसो जेंनाया समाधान जागोन बेखायनो बिथांजों जोंहा दिनै मिटिं दङ मिजिंथिदों जे जोंनि जेंनाया नैबे बाजेटनि गेजेरजों बांसिनानो समाधान जागोन 100% नङाब्लाबो खारन जोङो 100% समाधाननि थाखाय सरकारखौ प्रेसार होदों खिन्थु सरकारा गावनि पलिसि नीतिजों खारो आरो बिथांमोननि पलिसि नीतियाव जोंखौ गारनानै जाहाथे जाया जोंनि जेंनाखौ लाफानानैसो बिथांमोननि पलिसि नीतिया जाहाथे जायो बेखायनो जोङो बिथांमोनखौ प्रेसार आरो इनसिस्ट खालामदों गोजोन्थों नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससी आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससी आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएचएसएफ का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं एसएससी रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कोचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोर नालाय ओमफ्राय दा बाहायनायानो एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय माला मा जानाय जे मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासिबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै लो कोर्स फीस स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस लाइफटाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन